Hello guys, welcome back to the channel. Good morning गासिमबो सिखारदो इदि कमर्सियेल हाबसनानै खामानि जाया थाब सिखार नै जोंबा थाबायगासिनो नखय टपिफोरखौ मा बायदि गानना बेरायो जों नखय जिफोरखौ मा बायदि लाना बेरायो नै बिथाङाथ' बिराद साफ्रि माबाफोर बुंनो नामा नोंथाङा बोरै इदि मानसि मोजांनिफ्राय बोरै एसे साफ्रि मडेलाव थांना एसे खोन्थानो हागोन नामा एसे माबा होदोब्रा खोन्थादो बोरै इदि साफ्रि खानायानो गुसुंमोन बोरै इदि दायो साफ्रिनि नोरै लाखाय एसे खोन्थानो हागोन नामा नोंथाङा फै खोन्था नोंनो सिखायबाय हागोन नामा जोंथ' साफ्रिनाथ' नै लावथबथबसो जों साफ्रिना लोगोफोर नै बिदा एक नाम्बार साफ्रि नोंथाङा एसे खोन्थानो हागोन नामा इयो सिगाङाव माबायदिमोन ओमफ्राय दायो माबायदि साफ्रि जाखो एसे फोरमायनो हागोन नामा नोंथाङा गांग्रिंखायो गांग्रिंखा माबायदि जेनेबा माबायदि गोमो शब्दफोरा क्रिं क्रिं ना ओमफ्राय सानै साफ्रि दंबावो सुगार बाखाय ससेल' थाबायना फैयाखै इयाव जना दं सामब्राम माखाया थ' जों नै थाबायगासिनो दिनैसो सानबा जाबाय थाबायनाया सानबाल' बिराद बायो आरोना थेवबाबो उपाय गैया सिखारनांगौ देहानि थाखाय देहाखौ बिराद मोजां मोनदों आरोना ओइ साननैसो सिखारनानै बरिया मोनदों स्मुथ मोनदों देहाखौनो स्मुथ मोनदों देन्जार माने बिराद रेजें मोजां मोनो आरोना ओमफ्राय बेमारफोरबो जानो हाया जाहैबाय फुंफोराव थाबायबा नोंथांमोनहा मिथिखागौ ओमफ्राय जों दायो सान्दुं ओंखारथ'वाखैनो सान्दुं ओंखारबा डि भिटामिन जाना थांसै एसे देहाफोरा गोग्गो जानायनि हनै बिराद गोजांलायबाय थ' आङो मोले लानोसै ओंखारदों अमृत लानो न'सिम ओइयाव दं नोंथांमोनाव सिनायनाय ना मोले होमबा अमृत लानो न'सिम ओंखारदों जों लोगोफोर थ' नै ओमफ्राय बेयो फख्रि नेग्रा न' बेयो मानसिनि न' नङा आरोना फख्रि नेग्रा न' ओइयाव फख्रि दङ ओमफ्राय जों नै बिराद थाबायगासिनो बिराद गुसु बोथोरा अ माय गड बिराद गुसु मा बुंनो इनो जाबाय मडेलफोरा माथो लंपेन्ट आं गानना फैयो जोंफोरनि बायदि हाफपेन्ट गानना फैब्रा दै नायनो हागोन नोंथांमोना लोगोफोर थ' आं भिडिअ होयैया बिराद गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय नै दिनै भिडिअ लाबोबाय खारनायनि दे सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थासिगोन आङो बिदिनो खारनायफोरनि भिडिअ इन्टारेस्ट हिट भिडिअ लाबोसिगोन नोंथाङा गस्लाखौ बबे बाजाराव बायनाय नै मा नाम गकु अहिंगा ना मेंगा इयो नाय चाइनानि थ' नोंथाङा बे गस्लाखौ बेसेयाव बायनाय गोदोसो बायनायमोन ओरैनो खै बोसोर खै मास जाखो बोसोरसे जाबाय बोसोरसे ओमफ्राय बेसे लादोंमोन सन गकुनि नामाबो डेन्जार 700 लादोंमोन रा ओइ थगायथारबायलै लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामि गस्लाया बेसे लादो 700 लादोंना 200 लादोंना 300 लादो कमेन्ट खालामनाय नायनानै आं सोरगिदिं 360 आव देखायनि नै नाय इ गस्लाया 700 नो बिराद थगायदों नोंसोरखौ नै 360 आव देखायबाय आं थ' नायना ला नै ओमफ्राय बिथा टपि गाननानै बोरै मोनदों एसे बुंनांगोन नामा टपि गाननानै गुदुं मोनदा गुदुं ओमफ्राय नोंथाङा गस्लाखौ बेसे सनाव बायदोंमोन एसे खोन्थानो हागोन नामा 1500 बा बुहुत गोबाव गानबाय दे बिथाङा नै जाय नोंथांमोनाबो गोबाव गस्ला गांसे फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव आंबो गानो आंनि गस्लाया बिराद गोबाव जोरो आरोना आंना थब लेथ्रा जाया माने आंहा बाङाय लेथ्रा खालामो आरोना बिराद जोरो आंनाबो थगायाखै आं गाइस दा बिथाङाबो जोरो बिथाङाबो जोरो गस्ला लंपेन्टआ बिथाङाथ' जोरखायो मिस्टेक जानानै बुंनाया थ' नोंथांमोन थाब सिखारदो उन्दुना दंबा नै जों मर्निंनि थाबायगासिनो आरोना ससे खारबाय ओमफ्राय दायो न' फारसे थांफिनबाय दं ओमफ्राय दायो थाबायलांगासिनो नै बे गामिया मा गामि नलपरा गामि इयो जोंनि गामिया फिसा दङ नै नलपरा गामि थ' बिराद स्मुथ खारनाय नै बरिया मोदाय लामा बायदिलाय हरफोराव हारसिंबो जाया नै लोगोफोर आंना खारनाया बारा स्मुथ जाया 60 FPS आव थांद्रायाखै 45 60 आव थाङो सम ओमफ्राय द्रप जाबाय थायो खारनायानो स्मुथ जाद्रायाखै थ' नाजागोन 60 FPS एबा 90 FPS आव थांनो नाजागोन आं खारनायखौ बिराद बरिया खारगोन आरोना नै जोंहा बिदा 120 आव खारगोन ना साननैसो साना 120 FPS बिराद फाग्ला अलराउन्डार खारजोबगोन जोंहा बिथाङा लोगोफोर भिडिअया जोबोर गोबाव जाबायमोन आरो थ' गाज्रि मोना लोगोफोर थ' भिडिअखौ नायनो मोजां लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालाम आरो चेनेलाव जाय गोदान फैदोंबा अन्नानै प्लिज साबसक्राइब खालामलांबानो जाबाय लोगोफोर लोगोफोर जों डि भिटामिनखौ मोनजाबारसिगोन हरलाय साना ओंखारबाय लोगोफोर डि भिटामिन मोनजासिगोन जोङो जाना थांसै दायो नै अ माय गड जि मोजां नुखादोंना लोगोफोर डि भिटामिन जानो थांसै आरोना लोगोफोर बरिया सान ओंखारबाय
ओमफ्राय नै जोंनि गामिया एकसे थाबाय जों दा एकसे थाबाय थांगोन आरो ना ओमफ्राय नै खालपाराव दसे थाथ'गोन जोङो उनाव नायबानो जाबाय नै डि भिटामिन जाना थांसै थ' गोजांनानै माबा गानफिनबाय आङो नै जा बिथांमोनानोमोन थाङिया नै जा बिथांमोना डि भिटामिन जानो नेगासिनो माने फैबाय डि भिटामिन बै उनखै नाहरदोलै नै सान्दुङा अ माइ गड थ' भिडिअ लाबोबाय थानोसै लोगोफोर बेबायदिनो थ' नोंथांमोना अननानै सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाथ' सिगां बिराद सापर्ट होगासिनो थादोंमोन ओमफ्राय आंसो भिडिअ खालामनाया द्रप थादोंमोन आरोना लोगोफोर एबार फैबाय थासिगोन टेनसन लानांला फैबाय थासिगोन आं भिडिअ लाबोबाय थासिगोन दसे सम होनानैबाबो थ' टेनसन खालामनाङा थ' दिनैनि थाखाय बेनोमोन लोगोफोर थ' बाय बाय लोगोफोर बाय बाय